गिबियावनो खुलुमबाय बे मोनाबिलि समाव बाक्सा जिल्ला दुलाराय फरायसा आफादनि गाहाय मावखुलिनिफ्राय जोङो रादाब बिबुंसार होनो बे समाव सिगांदों आरो आंजों लोगोआव दंफायो मिरु दुलाराय फरायसा आफादनिनो मानगोनां बुंथिगिरि अबित नार्जारी बिथां आरो बाक्सा जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि उमेश दैमारी बिथां। दा बेखौनो जोङो नोंथांमोननो फोरमायनो हास्थायदों। गाबोन 2 अक्ट'बर 2024 बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मुसलपुर हायार सेकेन्डारिनि गेलेग्रा फोथाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गेजेटारि सोलायनाय मावथांखिनिनो मोनसे गिदिरथार हाबाफारि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि 2024 मायथाइनि बे हाबाफारिखौ गाबोननि दिनाव जोङो बेखेवजेननो जोङो सानदों। गाबोन बेखेवनाय गेलेनाय बादायलायनाय जोङो हाबाफारि जोङो खुंगोन आरो बे बेखेवनाय बादायनाय हाबाफारियाव बादायगिरि टीम हिसाबै बाक्सा जिल्लानि अंडर 13 फुटबलनि टीम जों लोगोसे कामरुप जिल्लानि अंडर 13 फुटबलनि टीमनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। थारैनो बे बादायलायनायखौ जोङो गाहामैनो गाहाम खुंफुंनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथां बाहागो लागोन आरो बे जोंनि बादायलायनाय जेनाखि बेखेवनाय हाबाफारिनिनो बेखेवगिरि आलासि महरै जोङो हांख्रायनानै दासिमाव जोङो कनसेन्ट जोङो मोननो हादों बरपेटा जिल्लानिनो मानगोनां एसपि जाय बिथाङा आसाम अलिम्पिक एसोसिएशननि बिथाङा भाइस प्रेसिडेन्ट बिबानाव दङ। बिथांखौ जे जोंनि अंडर 13 फुटबल जे टुर्नामेन्ट गाबोन इनॉग्रेल जे सेसन बेवहाय जोङो इनॉग्रेटर हिसाबै जोङो मोननो हादों, गोजोनथाव बाथ्रा। आरो बे हाबाफारियावनो जिहेतु बे बड'फा गेजेटारि सोलायनाय मावथांखिनिनो मोनसे हाबाफारि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावनाय जोङो बे हाबाफारि जोङो लाखिदों। बे हाबाफारियाव आसाम फुटबल एसोसिएशननिनो हनि सेक्रेटारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। लोगोसे बे गेलेनायनि जेनाखि किक अफ माने खालामगिरि महरै जोङो बिटिआरनिनो स्पर्ट्स इएम मानगोनां दावबायसा बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे स्पर्ट्स डिपार्टमेन्टनि CHD मानगोनां सोमदोन मुसाहारि बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेजों लोगोसे गोबां स्पर्ट्सजों सोमोन्दो थानाय माखासे रिनाउन आलासि बिथांमोन लोगोसे स्पर्ट्सखौ मोजां मोनग्रा माखासे स्पर्ट्स पार्सनेलिटि बिथांमोनखौ जोङो गाबोननि दिनाव जोङो हांख्रायदों। गमामैनो जोङो गाबोन बयनिबो मदद आरो हेफाजाब बा बयनिबो गेदेमा बिथांमोननि नुजाथिनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो मोजाङै मोजां खालामनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा 3थि खेबनि थाखाय जोङो खुंगोन आरो बेनि थाखायनो जोङो बे हाबाफारिखौ खुंलांबाय थानो जोङो नाजादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रिखौ जोङो सिगाङाव दोननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दाफुंनो जे सिमां नुनाय आरो नाजानाय बै सिमांसिम बा बै डेस्टिनेशनसिम आल्टिमेट गलसिम मोनहैनांगौनि थाखाय आथिखालनि दुलाराय बर' फरायसा आफादफोरा बायदि मैया हाबाफारि लाबाय थादों। बे हाबाफारिनिनो अंडर 13 फुटबल टुर्नामेन्टआबो मोनसे हाबाफारि। बेजों जोङो हारि दानायनि थाखाय माबा मोनसे मुलाम्फा जागोन जोङो बेबायदि सानदों। बेनि थाखाय बयनिबो आरो हेफाजाब आरो मददखौ जोङो हास्थायगोन। सासे गेलेगिरिनि जिउ राहा दानो हानायनि बियो मोनसे दिनै माने राहा जाफैबाय, बियो दिनै उपाय जाफैबाय। मानो होनबा दिनै माने गेलेनायखौ माने जेरावबो आरो जेरैबो माने बयबो दिनै गनायनानै लादों आरो नाजावनानै लादों आरो जथेस्थ' थुलुंगा होदों। बियो मुलुगनां फोथारावनो जा बियो हादरनां फोथारावनो जा दिनै मा होनदों दिनै जे जोंनि रायजोनि माने जेनाखि मोनसे ओनसोलावनो जा दिनै मोजां मोजां गेलेगिरि ओंखारबोदों। थिग बेबायदिनो दिनै माने गुबुन गुबुन हादरा गावसिनि हादरखौ जेरै दादों हारिखौ दादों जोंबो बे गेलेनायनि गेजेरजों सासे गेलेगिरिनि जाफुंनायजों लोगोसे जोंनि हारियाबो गोजौ फारसे थांनायाव मदद मोनगोन बा गोजौ फारसे थांनायाव जोंहा हेफाजाब जागोन, जोंहा 100% बेबायदि मोनसे फोथायनाय दङ। बेनि थाखायनो बे हाबाफारिखौ जोङो खुंदों आरो फोरमायनो नाजाबावगोन
जे जोङो बे आन्डार 13 जेनाखि फुटबल टुर्नामेन्ट हौवासाफोरनि थाखायल' नङा हिन्जावसाफोरनि थाखायबो जोङो थांखि लादों गाबोननि दिनाव माखासे उसुबिदानि थाखाय बे इनागुरेल बेनाखि डेयावनो जोङो बेखौबो जोङो लाबोफानांगौमोन नाथाय जोङो बेखौ जोङो लाबोफानाय जायाखै बेखौ माखासे दिननि उनाव जेनाखि जोंनि खेला माने रिजुम जाफैनोब्ला बेखौ जोङो बेखेवनाय जोङो बेबायदि हाबाफारि लागोन दा बेखिनि बाथ्राखौ आङो दिनै नोंथांमोननो फोरमायदों दा दिनै गेलेनायजों लोगोसे सासे गेलेगिरिया जिउ राहाबो दानो हागोन फिजिकेल फिटनेस बेवहायबो मदद जागोन लोगोसेयै मा होनदों बिनि मेन्टेल वेलबिंनि बाथ्रा बेखौ जोङो दिनै माने मुलाम्फा हिसाबै जोङो मोननो हायो आरो समाजाव गावजों गाव बिदा फंबाय मिलायनाय मोनसे आब्रुथि बेखौ जोङो दिनै गेलेनायनि गेजेरजों मोननो हायो आरो खौसेथिनि बाथ्रा बेखौ जोङो दिनै साननो हायो आरो गेलेनायनि गेजेरजों जेनाखि जोंनि मोनसे टीम स्पिरिट बा गेलेनायजों लोगोसे जे जोंनि माने गेलेगिरिफोरनि मोनसे माने फिजिकेल जिखिनि मोनसे माने माने मोजां जानाय बा गोख्रों जानाय बेखौ जोङो दिनै नुनो मोनो दा बेखायनो जोङो बेखौ मोनसे मावथारनां हाबा हिसाबै जोङो मावदों दा बेखायनो गाबोननि जेनोखि 2 अक्ट'बर 2024 बे मुसलपुर गोजौसिन गेलेग्रा फोथाराव जानो लानाय जे हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोना जेन लैहोर फैनानै गेलेगिरिफोरखौ मदद खालामफैयो आरो नोंथांमोननि न'खराव थानाय उन्दै माखासे उन्दैसाफोर बिथांमोनखौ गेलेनायखौ नायनो थाखाय लानानै फैनो थाखाय आं गुरै खावलायदों फोरोंगिरि बिथांमोनखौ नायफैनो थाखाय खावलायदों जोंनि फरायसाफोर नोंथांमोनखौ नायफैनो थाखाय खावलायदों आङो बेखिनि बाथ्राखौनो दिनै नैबे मोनाबिलि बुब्लियाव रादाब बिबुंसारनि गेजेरजों जे गाबोननिफ्राय जानो गोनां जेनाखि आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट बियो नोंथांमोननि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों मोजां मोनसे जाफुंसारनाय जोङो मोनफुंनो हागोन होननानै आं मिजिंथिबाय गोजोन्थों।